खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो। चेतन कुमार श्रीवास्तवआ क'क्राझार सहरनि रेलवे स्टेशनाव नायगिदिं फैनानै स्टेशननि मा मावनांगौ बेनि सायाव खौरां लायो आरो बिथाङा रेलवे स्टेशनखौ नायगिदिंदों। लोगोसे स्टेशननि मावनांगौ खामानिनि सायाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा फोरमायदों दि क'क्राझार रेलवे स्टेशननि एक्सिट आरो एन्ट्रि खालामग्राया जोबोद गाज्रि। बेखौ बानायनो थाखाय मटर गारि पार्किं खालामग्रा जायगाखौ जों फेदेरनांगोन। बे खामानिया फैगौ बोसोराव कमप्लिट जागोन। नाथाय गोबां फिसा फिसा खामानि दं। बेफोरखौ जों थाबैनो मावफुंनो नांगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बारग' एनडिएफबि दावहारु जोहोलावआ पेरालाइज बेरामजों नाख्रेबजानानै दङ। कुसुबिल गामिनि थागिबि सासे बारग' एनडिएफबि सन्जिब बसुमतारिया पेरालाइज बेरामजों नाख्रेबजानानै रांखावरिनि आंखालाव गोग्लैसोनानै दङ। सन्जिब बसुमतारिनि आथिंआ पेरालाइज जानानै थाबायनो हाया। लोगोसे किडनिकआबो गाज्रि जानानै दङ। बिथाङा 1 दाननिबो बारा जाबाय बे बेरामजों भुगिनांनाया। सन्जिब बसुमतारिया गावनि बेमारखौ गोबां डक्टरफोरजों नायजाबायब्लाबो फाहामना लानो हायाखै आरो सन्जिब बसुमतारिया रांखावरि गैयिनि आंखालाव गावनि बेमारखौ फाहामनो हायिलाय सरकारनिफ्राय आरो रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ मोननो हास्थायदों सन्जिब बसुमतारिया। मख'नो गोनांदि सन्जिब बसुमतारिया 29 बेटस गबिन्द बसुमतारि ग्रुपनि सासे बारग' एनडिएफबिनिमोन। बेखायनो सन्जिब बसुमतारिखौ रायजो राजाफोरा थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नं 334735755646 IFC SBI N00796 मबाइल नं 6908989688 नैबे होनाय एकाउन्ट नम्बराव हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। गसाइगाव पुलिसआ गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। श्रीरामपुराव गोबां बिबांनि गान्जाखौ हमनो हायो पुलिसआ। थांनाय हरनि समाव मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों संदाननानै गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार डेकानि दैदेननायाव आरो सिमलतापु पुलिस आउट पस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रायनि हेफाजाबाव गोबां बिबांनि गान्जाफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। सिखाव फालांगिफोरा गुवाहाटीनिफ्राय सोनाब फारसे लांबाय थानाय बुब्लियावनो थांनाय हरनि समाव PB06AT7707 गंसे गारिनिफ्राय श्रीरामपुरआव हमनो हायो। हमनो मोननाय गान्जानि अजना 313 किल'ग्राम होननानै मिथिनो मोननाय जादों। कुजिया दैसानिफ्राय 24 घन्टानि गेजेराव जानमनि राभानि गोथै सहरखौ बोखांनो हाबाय। शुक्रबाराव चिरां जिल्लानि काग्रागाव राभापारानि कुजिया दैसानि सायाव थानाय दंफांनि दालांनिफ्राय गोग्लैनाय जन्मनि राभानि गंसे स्कुटिजों गोमानानै दंमोन। पुलिस NDRF आरो NDRFआ जाथायनि उनाव जाथाय जायगायाव सौहैयो आरो नागिरनाय हाबाफारिखौ सोलिहोबाय थायो। नाथाय हिनजावसानि गोथै सहरखौ बोखांनो हायाखैमोन। जोबनायाव NDRF आरो NDRF हानजाफ्रा दिनै 24 घन्टानि थाखाय कुजिया दैनिफ्राय लाइमोन हिनजावसा जन्मनि राभानि गोथै सहरखौ बोखांनो हायो।